गले गले खावलायनाय गंफ्रोमबो दखरानि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गावसोरनि मावथि लोगो नोंथांमोना जेरावखि थाया नैबे जोंनि बिरफोरा बिरहोनाय बिरहोगोन जायगायाव फैनानै थुबुरै थाफैनो थाखाय खावलायदों। गले गले खावलायदों। बे मा होनदों उन्दै बैसोआव हाबा होनायखौ बन्द खालाम एबसुनि स्ल'गान बियो आरो बिदिनो गोबां दंबावो। बे जाहैबाय खोमसि फोथायनायनिफ्राय गोजानाव था एबसुनि स्ल'गान बेबो। नैबेबो जाबाय एबसुनि स्ल'गान फेग्रा मुवानिफ्राय बालिपारा दखरा खैलातुलि दखरा राङापारा दखरा दंबावो। घरामारि दखरानि नैबेबो साफ्रोमबो मोनसे स्ल'गान एबसुनि आफादगिरि नेहाथारिजों जै बर' लोगोसे हारिनि जै साफ्रोमबो दैदेनगिरि आरो आइ लाभ बड'लेण्ड बेवहाय बेबो जाहैबाय मोनसे एबसुनि स्ल'गान मानोना जोंनो बड'लेण्ड नांगौ बे आरो नै ओरैजाय दंबावो थाबैनो हाबाफारि जागोन जायगायाव फैनानै साख्रि जाना थाफैनो थाखाय गले आइ लाभ गले खावलायनाय एबसु जाबाय। गोजोन्थों। एबसु लं लिभ। गसंनानै हाबाफारिखौ आब्रुथिनि गेजेरजों एबा डिसिप्लिननि गेजेरजों जाफुंसारनायाव मदद खालामनो थाखाय आरो साबना हामना खालामनो थाखाय गले गले खावलायनाय जादों। खुंगा बाज्रिथि बोसोरसालिया जथुम्मानि दिनैनि गोथार फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ बिरहोनो थाखाय आं मानगोनां आफादगिरि खावलायबाय आरो बिथांखौ सानै लोगो आफादगिरि सारि रुपम दैमारि आरो सुनिराम नार्जारि बिथांमोना मदद होगोन आरो मोनफ्रोमबो दखरा बयबो दखरा दुखु सखांबायबा बोखानानै लाला खिन्थु बिरहोथ' नङा आफादगिरिया बिरहोनाय लोगो लोगोसे बिरहो। बयबो स्ल'गान हो फिरफिला बिरहोनायनि उनाव दे बयबो बोखोदो दखराफ्राव बोखाना लाजोबखादो। बारा गोसा बोलाबायना प्रेसिडेन्टफ्रा आगान होनांगौ माने
गोरोबनाय गोनां नों बर'नि थैजों सोमोन्दो गोनां नों बर'नि हारिजों गोरोबनाय गोनां नों बर'नि गोमो गाबनि Bye.